खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव बाक्सा जिल्लानि जिल्ला जोबथेसालिनि साखाथि फाखाथियाव दुंहाव थासारि जेराव जुबिन गार्डनि जिउ जोबनायाव सोमोन्दो थानाय दायनिगिरिफोरखौ बाक्सा जिल्लानि जिल्ला जोबथेसालियाव दोनफैनाय जादों आरो बेनि उनावनो बेफोरबायदि गाज्रि दायनिगिरिफोरखौ कालप्रिटफोरखौ बेफोरबायदि मोजां जायगायाव एबा मोजां जिल्लायाव दोनफैनो मोना होननानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे समाव दुंहाव थासारि आरो बे दुंहाव थासारिखौ दबथायनो थाखाय पुलिस बिफाननिफ्राय गुलि गावनाय जाथाय आरो बे गुलि गावनाय जाथायाव माखासे मानि सुबुंफोरा जोखोम जादों लोगोसे रायजो राजानि बेफोरबायदि गाग्लोबनायाव गोबां मानि गारि सावजानायजों लोगोसे गोबां खौरांगिरिफोरा जोखोम जानायजों लोगोसे गोबां आसाम पुलिसनि एबा आसाम पुलिसफोरनि माखासे सोद्रोमाफ्रा गाज्रि जोखोम जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव बिग ब्रेकिं आपडेट बाक्सा ओनसोलाव मोनसे दुंहाव थासारि आरो बे दुंहाव थासारियानो जाबाय जुबिन गार्डनि जिउ जोबनायाव सोमोन्दो थानाय दायनिगिरि कालप्रिटफोरखौ बे समाव बाक्सा जिल्लानि जिल्ला जोबथेसालियाव दोनफैनाय जादों आरो बे जिल्ला जोबथेसालियाव बाक्सा जिल्लानि जा जिल्ला जोबथेसालियाव दोनफैनायनि थाखाय ओनसोलनि रायजो राजाफोरा जुबिन गार्डखौ मोजां मोनग्रा जुबिन गार्डखौ जिउयै माहामै मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा बे समाव दायनिगिरिफोरखौ गाग्लोबनो थाखाय बे समाव अन्थाइ खुबैनायजों लोगोसे गारि सावनाया बे समाव एबा गारि सावनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बे समाव पुलिस बिफाना बे दुंहाव थासारिखौ दबथायनो थाखाय गुलि गावनाय जाथाय आरो बे गुलि गावनायाव माखासे मानि सोद्रोमानि एबा माखासे रायजोफोरनि देहायाव नांनानै थैनि बाना जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों।